जोंनि राङापारा कलेजनि फरायसाफोरखौ सनितपुर जिल्ला बाथौ धोरोमारि गौथुमा मोनसे इन्टार्नशिपनि कर्स खालामदोंमोन आरो जोबनायखाय दिनैहाय बिसोरखौ माने फेयारवेल होदोंमोन आरो बेनि मोनसे हाबाफारि लानानै बेवहाय जथुम खुंदों आरो आंखौ बेवहाय गाहाय आलासि महरै हांख्रायहरनाय हिसाबै आं नुजाफैदों। बेयो जोबोद मोनसे मोजां आगान जे जों फरायसा जिउआव गावनि धोरोमारि बिथिंनि गेजेरजों जुदि एसे जोङो माने समखौ बारग'नो हायो जों गोबां गियान मोनो जों मारै सोलिनांगौ मारै सोलिनाङा जोंनि धोरोमा जोंखौ मा फोरोङो आरो बेफोरनि गेजेरजों जोङो समाजाव बोरैहाय अनलायलायनानै थानो हायो खौसेयाव थानो हायो आरो जोङो सासे सुबुं हिसाबै जों माब्रैहाय सानफ्रोमबोनि जिउआव जोंनि सोरजिगिरि आनान गसाइखौ फोथायथि लाखिनानै जों माब्रै सिबिलांनांगौ बेफोरनि माने माखासे आइडियाफोरखौ फरायसाफ्रा मोनो आरो बिसोरनि इयुन जिउआव बेफोरो गोबां मदद खालामगोन जे बिसोर जिउखौ माबायदिहाय सामलायलांनांगौ गुबुनफोरजों माबायदिहाय गोरोबनांगौ आरो मानसि हिसाबै सासे मानसिनि जिउआव बिनि बिबाना मा बेफोरखौ बियो बुजिनानै गेबें लामाजों गावनि जिउखौ दैदेनलांनो हागोन। गतिके आं साबायखर बावदों सनितपुर जिल्ला माने बाथौ महासभाखौ माने बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों फरायसा समावनो जोंनि लाइमोनफोरखौ मोनसे धोरोमारि बिथिंजों सोमोन्दो लाखिनानै बिसोरनि जिउखौ आवगायलांहोनायनि थाखाय सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा खुंनाय राङापारा जौमा फरायसालिनि BA ब्रैथि सेमिस्टाराव फरायनाय बर' बिफाननि बर' मेजर लानाय फरायसाफोरखौ बाथौ धोरोमनि सानथौ आरो बिनि सिबिखान्थि आसारखान्थिनि सायाव जा 120 घन्टानि मोनसे इन्टार्नशिप होनाय हाबाफारिमोन बियो थांनाय 5 जुलाइनिफ्राय जागायनानै दिनै 19 जुलाइसिम गासै 120 घन्टा 120 घन्टानि गेजेराव जिल्ला गौथुमनि सिङाव थानाय गुबुन गुबुन बियाब आफादफोराव आरो बेखौ थियरि आरो प्रेक्टिकेल मोननैबो आदब खान्थिनि गेजेरजों बेखौ बेयाव थानाय आरो इन्टार्नशिपआव बाहागो लानाय 24 फरायसा फरायसुलिफोरखौ बाथौ धोरोमनि आसारखान्थि आरो बिनि सिबिनायजों लोगोसे मोनसे धोरोम एबा जोंनि बाथौ धोरोमाव थानाय बिनि बादखान्थि आसारखान्थि बिनि बान्दो आरो आसारनि सोमोन्दै रेबेङै प्रेक्टिकेल आरो थियरिटिकेल मोननैबो बिथिंनि गेजेरजों जों फरायसाफोरखौ फोरोंबाय। दा बेयाव जिल्ला बाथौ गौथुमनिनो सिङाव थानाय माखासे गोरों बाथौ सिबियारिफ्रा बाथौनि गियान गोनां गेदेमा सुबुंफोरखौ हांख्रायनानै बेयाव फोरोंगिरि महरै थिसननाय जादोंमोन। दा बिथांमोननि बेसेन गोसा समखौ बावसोमनाय आरो धोरोमनि थाखाय नांथाब नाजानानै फरायसाफोरनि इयुन जिउखौ एबा धोरोमनि गोथौ गुमुरखौ मोनहोनो जाबायदि नांथाब नाजानायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ बारहोबाय। थारैनो बयनिबो मदद आरो हेफाजाब आरो बियाब आफादफोरनि जोबनो गैयै मदद होनायनि गेजेरजों बे हाबाफारिया जोबोद मोजाङै जाफुंसार जादों। दा बे हाबाफारिखौ खुंफुंनो हानानै जोङो जिल्ला आफाद हिसाबै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना दिनै धोरोमारि फोथाराव जोंनि लाइमोनफोरा बाहागो लानायनिफ्राय गोबां गोजान जालांबाय थानायखौ जोङो नुदों। जोंनि लाइमोनफोरा बांसिनै समाज बेरेखा हाबाफारिफोरजों लोब्बा जानानै थानायफोरखौ जोंनि नोजोराव बांसिन गोग्लैबाय थादों। बेनिखायनो समाज बेरेखा हाबाफोरजों लोब्बा जानानै थानाय लाइमोनफोरा जे धोरोमारि गियानखौ सोलोंनानै गावनि जिउखौ दाफुंनायजों लोगोसे समाजखौ मोनसे गोजोन आब्रुथि दानो हानाय थासारियाव धोरोमनि बान्दोआव गावखौ लाबोनो हायो। दा बे गियानखौ मोनहोनायनि थाखाय राङापारा जौमा फरायसालिया होनाय जा खाबु इन्टार्नशिपनि हाबाफारिखौ जे बाथौ धोरोमनि गेजेरजों लानानै बर'नि आंगो बाथौ धोरोमखौ मुलुगनि गेजेराव सिनायथि खालामनायाव गोसार होनायनि मोनसे खाबु लोगोसे जोंनि लाइमोनफोरा धोरोमनि गेजेरजों माबोरै आब्रुथि गोनां जिउ दैदेननो हायो बेखौ फोरोंनो हानायनि मोनसे स्कपखौ खालामना होनायनि थाखाय राङापारा जौमा फरायसालिनि बर' बिफाननि साफ्रोमबो बिनि फोरोंगिरि लोगोसे राङापारा कलेजनि गोरायुंजों लोगोसे साफ्रोमबो कलेजनि सामलायगिरि बिथांमोनखौ जों जिल्ला आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरदों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो खावलायनो नागिरो देग्लाय जोंनि सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा जेरै 120 घन्टा समखौ थाद'नाय गैयै जोंनि फरायसाफोरखौ लानानै धोरोमारि सोलोंथाइखौ होबाय। उननि समाव गासै जिल्ला आफादफोरा बियाब आफाद गामि आफादफोरा जोंनि लाइमोनफोरखौ लानानै जुदि धोरोमारि बे गियानखौ होलाङोब्ला थारैनो साफ्रोमबो बाथौ सिबियारिफ्रा बाथौनि सिङाव हाबसोनानै थानाय जाय गोथौ गुमुरारि बिनि सान्थौ मोजाङै संदाननो हागोन आरो गुवारै बुजिनायनि मोनसे खाबुखौ मोननो हागोन। बेनिखायनो जों खावलायहरो सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै उननि समफोराव बे हाबाफारियाव बयबो खाबु लानो नांगौ। दा बेखिनिल' नङा जोंनि जिल्लानि सिङाव थानाय बा दुलाराय बाथौ गौथुमनि आवथायाव थानाय गासै जिल्ला आफादफोर गामि आफादफोरा लाइमोनफोरखौ लानानै
बेबायदि मोनसे मोनसे आयदानि सायाव लाइमोनफोरनो गोथौ गुमुरखौ फोरोंनो जुदि नाजायोब्ला वर्कशप एबा मावबादाफोर लालायनाय हाबाफारिफोरखौ थाद'नाय गैया खालामलांबाय थायोब्ला बेनि गेजेरजों थारैनो जोंनि लाइमोनफोरखौ धोरोमारि फोथाराव आगानसेब्लाबो दावगाहोनो हागोन आरो जोंनि समाजाव हिंसा गैलायै मोनसे गोजोन समाज दानो हानाय थासारिया फैगोन, जेराव अननाय गोसो, निमाहानि गोसो, गोथार गोसो, खौसेनि गोसोजों सुबुंनि समाजाव मोनसे अनलायनायनि गोजोन थासारिया फैगोन, बेखौ आं फोथायनाय दङ। बेनिखायनो नैबे हाबाफारिखौ दिनै मावफुंनो हानायाव जों थारैनो जोबोद गोजोननाय मोनबाय आरो बाहागो लानाय साफ्रोमबो फरायसा फरायसुलि बिथांमोननिसिमबो साबायखर बावबाय। लोगोसे नैबे हाबाफारिखौ मिथि मोननानै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथाङा खोनानाय लोगो लोगोनो बाहागो लानो जों हांख्रायनाय लोगो लोगो दिनै बे हाबाफारियाव नुजाथिफैनानै थारैनो बाथौ धोरोमनि सानथौ सानस्रिनि सोमोन्दै जोंनि फरायसा फरायसुलिफोरजों लोगोसे 500निबो बांसिन बाहागो लानाय रायजोफोरनि गेजेराव आब्रुथिनि गेजेरजों बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखिबाय। लोगोसे बे हाबाफारियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि मानबिराद गणेश दैमारि, लोगो आफादगिरि मोनारोम एबा रातिराम बर' गेदेमा बिथांमोना बाहागो लाफैनायनि गेजेरजों जोंनि नैबे हाबाफारिया जोबोद मेहेरगोनाङै जाफुंसार जाबाय। लोगोसे सरकारि बिथिंनिफ्रायबो जोंनि एसपि, डिएसपि, जोंनि क'र्ट डिस्ट्रिक्ट कमिशनार बिथांमोना बाहागो लानायनि गेजेरजों जोबोद मोजाङै जाफुंसार जाबाय। दैज्लां बोथोरनि समब्लाबो बेयाव अखा सान्दुं बांद्राय जायाखै। दिनैनि सानाव बयबो रायजोफोरा मोनसे गोजोन थासारियाव जिरायनानै खोनासंनो हानायनि परिबेकखौ एबा थासारिखौ दिनैनि दिनाव मोननो हाबाय। बाहागो लानायनि थाखाय बयनिसिमबो जों जिल्ला आफादनि जानानै फिन खेबसेबाव साबायखर बावनानै दिनै नोंथांमोननि चेनेलनिफ्राय जे नैबे हाबाफारिखौ मुलुगनि बयबो सुबुंनो मिथिहोनो थाखाय नुजाथिफैनानै जोंखौ हेफाजाब होफैबाय।